इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि माथाइनि 10 20 सिरियावहाय जोंखौ बुंदों आंनि मुंनि जुनै नोंसोरो बयजोंबो मुगैजागोन नाथाय जायफ्रा जोबनायसिम गसंथागोन बिसोरो बासायजागोन होनना बुंदों। बाइबेलाव दिनै जोंनो रोखायै फोरमायदों जायफ्रानोखि इसोरनि मुंनि जुनैहाय गावनि जिबनखौ दैदेननो हास्थायोब्ला बिसोरो गोबां नासयजानाय सैनांनाय गाबनांनाय जिंगा सिनांनाय जोंनि जिबनाव फैगोन आरो जों बेखौ एक्सेप्ट खालामनानै लानांगोन। मानोना जोङो दिनै संसारनि मोदोमनि गोजोननायखौ नायालासिनो आत्मिक जिउनि सोरगोनि गोजोननायखौ जों नागिरो, जोङो बासायजानायखौ नागिरो। बेनिखायनो जों दिनै संसाराव थांनानै थानायाव जोङो दिनै मोदोमनि गोजोननाय रंजानाय आरो सुख सान्तिखौ नायालासिनो जों आत्मिक जिउनि जि बासायजानाय आरो आत्मिक जिउनि गोजोननायखौ नागिरदोंब्ला संसाराव जों गोबां सैनांनाय मोनगोन। नाथाय जायफ्रानोखि बेखौ नेवसिगारनानै इसोरनियाव जोबनाय समसिम गसंथानानै नांथाबनानै थानो हागोन बिसोरो जिउआव बासायजागोन होनना बुंदों। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आसिरबाद खालामदोंसै। आमेन। गोजोन्थों।